Yapasır burada. हे हानान गसाइ नोंखौनो खुलुमो आं बेसेबा गोबावनि उनाव आंनि नखराव सासे गथ' जोनोम जानो नागिरदों मानसिखौ आरो गथ'खौ मोजाङै लाखि आनान गसाइ आदै नोंसा सासे हिनजावसा जोनोम जाबाय ओइ धनिराम ओजों फैनायसै थां गामियाव बयखौबो खिन्थाहै दिनै आंनि न'आव सोरगोनि मोदाइजो सासे जोनोम जाबाय आरो खोनासं दिनै गामिनि बयखौबो आंनि न'आव लिंबोजोब थां हे आनान गसाइ आंनो आरो जेबो नांला गसाइ जेबो नांला नों बिफानि अननायाव आं जा सासे फिसा हिनजाव मोनबाय बेनो आंनि थाखाय थोजासे जाबाय गसाइ थोजासे जाबाय खालि नों बिफाया बे आंनि फिसा हिनजावखौल' मोजाङै लाखिदो गसाइ मोजाङै लाखिदो हे आनान गसाइ इसिबां बोसोरनि उनाव नों आंनो जाहोबाय आं बेखौनो गोजोनबाय दिनै आंनि खोमसि नखराव आलारि बाथि जोंबाय बेखौ गोजोन सुखुयै लाखिनो थाखाय आंखौ लामा दिन्थिनानै हो आनान गसाइ
दानो बेकी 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 दाबो सिखाराखै नामा बियो दानि सिखारनो सम जादों नामा गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों अ दानिया आंखौसो फाला खोख्लैलायबाय बेखौ अनै अनै खर' फेदेरग्राया नोंनो आं गासैबो दाय दसफोरखौ दोनखोमाग्राया आं नङा नोंसो रसन्द्र आं बिकिखौ बुजायहैनि नों नायबायलै था बिकि बिकि नोंनि फन सोरबा गार्लफ्रेन्ड Yes, man, I'm coming! Yeah! थाब फै Hello, hello, Dad. आरोबाव नोंनि गार्लफ्रेन्डफोरनि थाखाय सानसे थैगोन बेबादि खालामोब्ला नों एमनिफ्राय सिखारगौमोन नामा Dad, नों नाथाय बेरेफुंजा आंजों चिटिं खालामदों नायबाय था नों आं मा खालामनो हायो जाबाय दे बेफोर बाथ्राखौ सावरायनानै सम हगार हरनांलिया मोखां सुहैथांदो ब्रेकफास्ट होनोसै आं नोंनो अके मम बिदां आइ बहा थांखो आइ बिदां नायहरनायसाय नोंनि थाखाय आं मा लाबोदो माथो जादों इसिबां गाबज्रिनो मा बिलाइ हरलाय आं नायनि नोंनोलाय मानो आंनि फिसाजोनो आं मा लाबोदों नोंनोलाय मानो दिन्थिनो फिसाजोआ सिगां नायग्रोथो बिनि उनावसो नों नाय बेयाव न'आव गैया नामा बेखि बे समाव न'आव थायो दङ बे बहाबा कुद कुद गेलेनानै हा नोंनि सानजालि फिसाजो नालाय ओइ लाफाराम थांनाय बिदन सिखो नागिरहैथां बैसागु
हगारदो मानो डिस्टार्ब बिलाय आफा आफा आंनि आफा रथ' बहाथ' सानसे थाल्ला थाहैया नोंलाय हा दा नों सासे उन्दै हिनजावसा बावने आंनि जिनिसा बोरो अ नों तारमाने मिथिखाबाय होगोन ना थौआय थौ सिङाव थौ दिनै जाथ'बाय दे गाबोन एसे थाबैनो फै दे नै जाबाय मा दं बेयाव नों खेवनानै नायनाय आइ नों बिहरनायखौनो लाबोदों आं मोजां ना नै आइ नों जेब्लानो बियो आं गासैबो जिनिसफोरखौ नोंनो होफैजोबो नों दा उन्दै गथ' नंला मेट्रिक होबाय गाबोन सम्फनिया रिजाल्टबो होसिगोन अब्ला नों दा गामियाव थानानै फरायनो मोनला टाउनाव थांनानैसो फरायहैनांसिगोन नोंखौ सोर बुंदों आंखौ टाउनाव फरायहैगोन होननानै आं जेरावबो थाङा आं बेयावनो फरायगोन नों बेदि खोथा दा बुङाय नों टाउनाव थानानै फरायहैथारनांसिगोन नोंथ' लेखा फरायावबो मोजांखा नोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा नोंनि रिजाल्टखौ नोंनि इयुनखौ लानानै बेसेबां मिजिं दं नों जोंनि गासैबो मिजिंखौ आबुं खालाम आइ नङाब्ला नोंनि नोमाया आंखौसो दसिलायगोन नोंखौ आं अनै अनै खर' फेदेरदों होननानै आइनि खोथाखौ बाद होना नङा आइ नोंनि नोम्मानि खोथाफोरखौ बाद होब्लालाय मारै जानो नोंनि नोम्माया नोंखौ अना होननानै नों सानो नामा नों मानसि गिदिर जाब्लादि नोंनि नोम्माया बेसेबां खुसि जागोन नों थांगोन ना आइ थांगोन आफा Hi mom मा जादों बुंनायसाय मा जादों मा जानो आंनि रिजाल्ट होबाय आरो आसामनि गेजेराव आं फार्स्ट पजिशन मोनदों नाउ बिकी इज अ कलेज गोइं स्टुडेंट यो Oh, Vicky, congratulations, my boy. I am proud of you. थैंक यू डैड आं अफिसावनो नोंनि खोथाफोरखौ खोनाखाबाय नों जानाय लोंनायफोरखौ थिग खालामखाहैदो मोनाबिलियाव आं लोगोफोरखौ लिंखाबाय Let's celebrate. Yeah! Let me show something. My view, Papa. Come. Wow, it's for me, Dad. Oh, Dad, I love you. Yes. Vicky, catch it. Dad, आं थांसै लोगोफोरखौ नायना फैनि See you. लोगोफोरखौ मोनाबिलियाव लिंबोनो दाबाव Okay, Dad. Bye. फैदो साहा लोंनोसै नायदो आरो ओंखारलांबावबायसो सिगांनिफ्रायनो गंसे बाइक नांगौ बुंनायखाय लाबोनानै फैदो बे समावनो बेनि रिजाल्ट मोननानै बाइक गोदान गंसे बेखौ सारप्राइज खालामदों दानिया बेखौनो सालाय सालाय बेरायबाय थाथोंसै आंखौ न'आव जिराय जिराय सिन्था खालामहोबाय थाथों बबेयाव माब्ला मा जाहैगोन नोंनाथ' अलवेज नेगेटिभ सिन्था जेबो जाया मिथिबाय बियो जे बेरायला बेरायलि खेला दुला खालामब्लाबो एफा मोजां रिजाल्ट खालामगोन होननानै नों सानदोंमोन नामा बेफोरनोथ' ब्रा बिमा आंनि फिसाया जेरावबो नाम्बार 1 खा अ आंलाय सोर आं बिनि बिमा नङा नामा बियो नोंनिल' फिसा नालाय ओइ बिमा ओरै फैनायसाय खोनासंब्रा ओरै फैनायसाय Hi friends, come on, let's dance. 1,
2, 3, 4. Goसो आंनि आवलिबाय गोसोआ मानो सहाया मोजां मोननाय मिजिङाव जाबाय आं जावलिया गोरबो आंनि हास्थायनाय नों मानो बुजिया गोसो आंनि आवलिबाय गोसोआ मानो सहाया You like it jingle, jingle, jingle. You like it jingle, jingle, jingle. गोसोनि अनजालि दङ नों जायखारना सुग्लायहोदो नों आंनि सोलेरखौ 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 जायखारना दाथां नों आंनि अनजालि सोरबि जागोन आंनि जिउनि लोगोरि नेनानै दं नोंखौ जिउनि देरायाव होदो नों आंनो लाइमोन सोलेरखौ गोसो आंनि आवलिबाय गोसोआ मानो सहाया मोजां मोननाय मिजिङाव जाबाय आं जावलिया You like it jingle, jingle, jingle. You like it jingle, jingle, jingle. मेगननि नोजोराव नोंखौनो सायख'बाय मुहिनि गोनां नोंनि महरा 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 पुर्णिमा अखाफोर बादि गावदा रिमुदै बादि नोंनि गोसोआ नोंनो आंनि देरफुनाय सिखोला दा हगारसार नों लाइमोन सोलेरखौ गोसो आंनि आवलिबाय गोसोआ मानो सहाया मोजां मोननाय मिजिङाव जाबाय आं जावलिया गोरबो आंनि हास्थायनाय नों मानो बुजिया गोसोआ आंनि आवलिबाय गोसोआ मानो सहाया You like it jingle, jingle, jingle. You like it jingle, jingle, jingle. You like it jingle, jingle, jingle. नों आरो मोजां जाबावथों नों आरो गेदेर गेदेर आनजादफोरखौ उथ्रिनानै सासे मिस्ट्रेस जा बेनो आंनि बर सास्रिनाय बेयो मिस्ट्रेस जाया बे डाक्टरनिसो जागोन नोंथाङा गासैबो दङ गामियाव डाक्टरनि आंखाल बिदांसिरिया डाक्टरि जाना फैयोब्ला गामियाव सुबिदा जायो नंगौ आंबोथ' बिब्दिनो माबा मोनसे सानगासिनो दं गोसोआव बे दा सहराव फरायनो थाङोब्ला न'खरा लांदां लांदां जासिगोन आयै आं लाफाथिमोनाव थांनो थाङो थाबैनो फैफिन दे
लिसु जाम खान्थाल थाइजौ समायाव जा मोनो आं बेखौ नोंनो हरगोन नों जेबो साननो नाङा खालि नोङो टाउनाव फरायनो थाङोब्ला मालायनि बारियाव लिसु खान्थाल थाइजौ मोनोब्ला सिखाव दाखावदो गोदांस्रि अबेहाय थांनो नोंनो मानो नांगौ नोंनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनायोब्ला आंनि गोसोआ बोदोर जायो नोंनि गलाब बिबार बायदि गुस्थि गुरै गुरै आखाइ थाइनै समायना मेगन नोंदि आंनि माला जाबावगोन नाय रागथि नोंनि बेफोरबायदि खोथाखौ आं एसेबो मोजां मोना लामाया हंगार नङाबा खोथाया गाज्रि जागोन आं जुदि हगाराब्ला नोंलाय माथो खालामनो आंनि जिउनि सना अनजलि लाजिया साला थिखादारनि खालाय जाग्रा साला सैमा बेफोरबायदि रागा जोंबाय थानो मा जाबावनो बिनांस्रि नों आंजों जुलि जा आं नोंखौ दानि बायदि खालामो हंगार हंगार होनदों हंगार एसेबां रागा जोंदों मानो दे जागोन दे एक्सुवेलि आं नोंखौ फंसे खोथा सोंनो थाखायसो लाखिदोंमोन मानोना आं गाबोन टाउनाव थांगोन नोंनो माबाफोर जिनिस नांगौमोन नामा नों जेखौनो बियो आं बेखौनो होफैनो थाखाय राजि दं मिथिबाय गावनि लामाजों गाव सिरि सिरि थां आंनो नोंनि जिनिस जेबो नाङा औ आं बावगारदोंसो दाथ' नों टाउननि कलेजाव फरायसिगोन नङा होमबा मोजां जादों दे सम सम आङो नोंखौ टाउनाव लोगो हमहैबाय थासिगोन दे खोनासं बिकि नोंखौ गोबां आसा लानानै गोजान जायगायाव थिनहरदों नों फरायनायखौ फोजोबनानै आंनि गासिबो इन्डास्ट्रि बिजनेसखौ सामलायनांगोन I'll do that. न'निफ्राय ओंखारफेरै गथ' बियो हस्टेलाव बोरै थाहैनांगौ जाखो आंथ' गोसोआव गिखांनायसो मोनबायहाय बिफाया बेफोरखौ जेबो होनो सानथाराखै मम नों मानो जिंगासिदों आंथ' उन्दै गथ' नंलाना आं गावखौनो खेयाल लाखिनो हानाय जाबाय Good, that's like a smart boy. You go ahead and kick the goal. नों मामिनि बाथ्राखौ खोनासंनाङा दे बिदां बिमा जाबायना जायाखै ओंखारनायालाय थाब ओंखारहो अखन बेग लागेजफोरखौ मोजाङै नायनानै ला बे थफ्लाखौ ला बेवहाय लारु आरो नों मोजां मोनग्रा सिथावबो दङ माब्लाबा जानो गोसोखाङोबा खबर हर दे आं बानायनानै फाथायहरगोन आरो नै खोनासं गाइखेरफोर मोनोब्ला सम सम बायनानै लोंबाय था आहा बेफोरखौ आं गासैबो थिक थाक खालामजोब्बाय नों जेबो जिंगा दासि थौदो गारियाव जिरायहैदो नङाब्ला गोबाव जासिगोन जारौ टाउनाव थांना मोजां फरायदे देनां फैब्ला आंनो जाग्रा सबाय बुरजा लाबोथार थांदो आब' नों सिनेमानि बायदि गोमाहैयोब्ला नों जोंखौ बावसिगोन ना आब' टाउनाव थायोब्ला बावा आं मानो बावनो नोंसोरनो आंनि आंगोनि लोगो आं मानो बावनो आं बावा आब' न थेमब्रानि बारिनिफ्राय खावनानै लाबोदों आं नोंसोरो दिनैनिफ्राय सिखाव दा खालामसै
आंथ' दिनैनिफ्राय नोंसिनिफ्राय गोजान थांनोसै ना थ'दो गोबाव जाबाय स्टार्ट होदो गिबियावनो नोंसिनि कलेजाव आगान होफैनायाव आंनि गोरबो सिंनिफ्राय हामलायनाय थाबाय दिनै दा नोंसोरो दाब दाब जायगानिफ्राय बहाय फरायनो फैदों दानिया नोंसोर स्कुलनि उन्दै गथ' नंलिया इउ आर अल मेच्युर नोंसोरखौ आं दिनै फंसे बाथ्रा बुंनो सानदों माब्लाबा नोंसोर माबा मोनसे सानोब्ला एबा डिसिसन लायोब्ला नोंसोरो सानै हयै ला मानो होनोब्ला नोंसिनि सायख'नाया जुदि गोरोन्थि जायोब्ला इयुनाव नोंसोरो गोबां उनदाहा खालामनांगोन स' choose your part very coolly think 100 times consult with your good friends otherwise you will be dropped from your track आथिखालाव जों गासिबो गाज्रि फाखनाव गोग्लैसोनानै दं नोंसोर इयुनाव जे हाबा मावा मानो गाज्रि जा मोजां जा समाजाव नोंसोर बयखौबो नांगोन स' dear students always be honest next time I will take your classes once again best of luck everybody सनारि मा खबरब्रा दाना माथो बारा नुथाराब्रा माबा थांनो नोंसोरलाय हा नायनायलाय मा जानो नों आंखौ मोजां मोनब्लासो नोंसोरखौ नायना माथो लाब जानोब्रा मा लाब मोनो आङो आंबोथ' गयखौ जायालाबानो थानो हाया बेनिखायनोथ' आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आरो आये सनालि नंगौना नों आंखौ जोबोद मोजां मोनोना आं नोंखौ आरो गाबोन गोबां मोजां मोनबोगोन दै अरे आंनि रुममेट मोख्रा गैया नामा नोंनि रुमनि मोख्रा बबेनिब्रा मोनसे जायगानि मोख्रा बुन्दाब्रा ओइ बैलायथो आंनि मोख्रा बुन्दा लोगो फैबाय ओइ फैबाय ओरै फै मामु बिखि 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 बेखौ मा खालामनांगौ
ओइ र' बिनि थाखाय आं माबा मोनसे साननानै दंखायो। माबाफोर जाबाय नामा? जाबाय आसोला। थिगैनो दङ माने जाबाय जानो हागौ। मोजां मोननाय बाथ्राथ'। ओइ मावजि मुदा फैबाय। Kon, hei, konan sub, sub, sub. Nah, pilih jam kau, oi sekolah nih tang. Hah? Nah. बेजों थाफाग्रा सिख्ला लोगोनो होनो थिन। फुट। आसोल You my foot lajiya nों सासे सिख्लाखौ बिदि लामा सामा फल' खालामनो नों आंखौ मा सानदों हो लेखा फरायनो फैदों ना सिख्ला लाइन मारिनो फैदों नोंलाय इडियट जोंनि हस्टेलाव थानाय आदाया नैबे लाइजामखौ हरदों अन्नानै हैदो
Good morning to everybody. Now sit down please. Now I am going to teach Indian history. This is modern Indian history, which changes from ancient Indian history to modern Indian history. The effect of Battle of Plassey. The Battle of Plassey was fought between the English and Sirajudullah, Nawab of Bengal. The English were victorious at this battle. This is a turning point to Indian history, which stands from ancient Indian history to modern Indian history. ओइ नों मा सानदोंहाय आं जेबो सानाखैहाय नों गोसोआव सोरखौबा सिरि सिरि गोसोखांगासिनो दं ना थोद फाग्लि माबायदि खोथा बुङो गावहा मानो नोंहा बयफ्रेन्ड गैया नामा नोंहा गैयाहाय माहा बिदि बयफ्रेन्ड टयफ्रेन्ड ओइ गैयाब्ला जोंखौ बुंबानो जायोना बावदोंसो दिनै फुङाव नोंनि उन उन थाबायनाय सेंग्राया नोंखौ माबा होनदों नामा इस खोनासंलाय दिनै जा जानांगौ जाथारबाय मा जाखो हारसिङै सिरि सिरि जिरायगासिनो दङ जे आंना दिनै गोसोआनो मोजां नङालै मा गोसो गाज्रि जादों नोंहाखि दानो गोसो गाज्रि जानायनि बैसो जादों नै आंनि खोथाखौ खोनासं नों सासे समायना सिख्ला नायनानै जुलिया अब्ला नोंनि गासै गोसोनि दुखु दाहा नुजाजोबगोन मोनसे समाव बयहाबो बेबायदिनो जायो आंहाबोथ' गोसो गाज्रि जायोना नाथाय गोसो गाज्रि जानायखौ मा खालामनो माबा मोनसेथ' खालामनांगोन ना जेखि जादोआ जों दा गाव गावनि गोसोआव गोहो आरो बोलोखौ लाखिनांगौ अब्लासो जों जोंनि जिउ लामायाव आगानफ्रोमबो दावगालांनो हागोन Hey, neng थादो दै बारा जिंगा दासि आं थांनोसै Oh, I'm Vicky. Hi, I'm Bidangsri.
एसेबां सिन्थायाव गोदो हाबनानै दं नों? नङा जेबो नङा। अ आं मिथिगौ दे नों सोरनि खोथा सानगासिनो दं। जाबाय नों आंखौ होखोमा नांला। बुंबावनायसै मा सानदों? मिथिगौ दिनै आं बेखौ लोगो मोनदोंमोन। ओइ रथ'नाय र' मोनसे खोथा नङा बिदांस्रि माथो जेबो खबरानो गैया। अ नंगौथ' थनायसो थौ बिनि रुमसिम थांनि हारसिं मा खालामगासिनो दं बियो नायनोनो फैनो थौ। मा जादों बिदांस्रि हारसिं जिरायनानै माखौ सिन्था खालामबाय थादों नोङो? ओइ सोरजोंबा लावआव गोग्लैबाय नामा? बुंनाय सेंग्रा नोंना माबायदि? जोंनि सिगाङाव लाजिनाङा दै आंनि हलि सेंग्रा नायनो हेन्डसाम जानांगौ। डाक्टर जायोब्ला एसे साबसिन जागौमोन आरो। आं नाथाय उखिलजोंसो जागोन न' प्रब्लेम माबा क्राइम खालामब्लाबो न'आवनो उखिल। आं सेंग्राया नाथाय है बाद हो नोंनि सेंग्राया बिदांस्रिनि सेंग्रायाथ' गन्थ'आनो थब्राब्राथारसो आरो मोखाङाना बुग'ग'थार। र' नोंसोर मिथिया बियो दिनै सेंग्राखौ लोगो हमनानै फैदों। रियेलि सोर बिसोर बुंनायसाय? बियो सोर मिथिगौ ना? बियो बिकि। बिकि औ नोंनि गार्लफ्रेन्डआ फैगासिनो दं। नोंनि आमोखाया जिरायगासिनो दङ। दिनै आं नोंखौ गारनायाव गैया। ओइ नोंसोर ज' दे आं थांना फैनि। फांदांदां गुफुर गावदां हायलोलोयैनो खानाय रुमबां नोंनो आंनि सिमां मोगथां नोंनो आंनि अराय समनि लाजि गैया गन्थं थब्रा ब्रा दुगा मारा समाया मदरा देग्ला मांग्रा नोंलाय आंनि जेबो नङा नोंलाय आंखौ मा सानदों नायगोन दा आंबो बिखा फांदांदां गुफुर गावदां हायलोलोयैनो खानाय रुमबां गन्थं थब्रा ब्रा दुगा मारा समाया मदरा देग्ला मांग्रा जानानै लाब गैया मुलुगाव सिखोला नोंल' नङा आंबोथ' सासे सेंग्रा गाज्ला दानो नागिरलायगोन सिख्ला आयथा सोर सिख्ला थांनोसै नोंनावलाय थाङोना थाङा नायबानो जाबाय दुगा जानानै लाब गैया मुलुगाव सेंग्रा नोंल' नङा आंबोथ' सासे सिख्ला आयथा फैलायगोन सेंग्रा गाज्ला बिखा फांदांदां गुफुर गावदां हायलोलोयैनो खानाय रुमबां गन्थं थब्रा ब्रा दुगा मारा समाया मदरा देग्ला मांग्रा
जानानै लाब गैया मुलुगाव सिखोला नोंल' नङा आंबोथ' सासे सेंग्रा गाज्ला दानो नागिरलायगोन सिख्ला आयथा सोर सिख्ला थांनोसै नोंनावलाय थाङोना थाङा नायबानो जाबाय दुगा जानानै लाब गैया मुलुगाव सेंग्रा नोंल' नङा आंबोथ' सासे सिख्ला आयथा दानो नायफैलायगोन सेंग्रा गाज्ला बिखा फांदांदां गुफुर गावदां हायलोलोयैनो खानाय रुमबां नोंनो आंनि सिमां मोगथां नोंनो आंनि अराय समनि लाजि गैया गन्थं थब्रा ब्रा दुगा मारा समाया मदरा देग्ला मांग्रा नोंलाय आंनि जेबो नङा नोंलाय आंखौ मा सानदों नायगोन दा आंबो बिखा फांदांदां गुफुर गावदां हायलोलोयैनो खानाय रुमबां गन्थं थब्रा ब्रा दुगा मारा समाया मदरा देग्ला मांग्रा थांनाय हराव सिमां नुदोंमोन आं जोंनि जारौ बिदांस्रिखौ आदै एखे सोरगोनि मोदायजो बादि समायना गानफब जोमफब खानाय हस्रोलायनानै नायबा नायबाय थाथावथाव नंगौ नामा नों सिमां नुवाब्ला सोर नुनोसै नोंसो बिजों बांसिन नाखिगुलि थारला खावलाय गोरजा गोरजा मेगन बेस्रां बेस्रां आदै जोंनि जारौआ गिदिर मानसि जायोब्ला आं हले जोबोद मोजां मोनगोन आदै फिसाजोखौ लानानै आं गोबाव समनिफ्रायनो गोबां सिमां नुगासिनो दं बेफोर सिमांफ्रा सानफा एफा जाफुंगासिनो दं बेखौ गिदिर मानसि जानांगौ होननानै आनन गसाइनि खाथियाव अरायबो आं आरज गाबबाय थायो आदै नों जारौखौ जेबो सिन्था दाखालाम जारौआ सानसे सासे गिदिर मानसि जाथारगोन लाफाराम माखौ सिन्था खालामनाङा नङासै जोंनि जारौनि बाथ्राखौसो सिन्था खालामनाङा होननानै बुंदों आं जावलिया फिसा फिसौनि बाथ्राखौ बिमा बिफाया सिन्था खालामाब्लालाय सोरथो खालामनांगौ अ लाफाराम साहा लोंनोमोन नोङो नांथ'ला गैलाबा आं दा उनाव लोंसै आं मोसौ खास्लायग्रोसै आदै नाहरनायसै अख्राङा जोबोद समायना नाहरनायसै दाउफ्रा जि फालो फालो नोगोरखौबो जि समायना नुयो मा नों मोजां मोनाखै नामा
मा जाखो नों बादि सासे समायना सिख्लाया आंनि मेगननि साखाथियाव थायोब्ला गुबुन मोजां मोनथावना बेसाद आरो मा थानो हाबावो ओइ जाम्बि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो मिथिबाय नों आंखौ मोजां मोनो बेसेबां मोजां मोनो एसेबां ना एसेबां ना एसेबां ना एसेबां अख्राङाव जेसेबां गोथां दं लैथोआव जेसेबां दै दं आं नोंखौ एसेबां मोजां मोनो बिकि I love you I love you ओइ राखथि हारसिं मा सिन्था खालामना जिरायबाय थादोंलै माबा ट्रेजेडिफोर जादों नामाब्रा है बेफोरबायदि आबां जाबां खोथाफोरखौ मानो बखिबाय थायोब्रा आंलाय मा आबां जाबां खोथा बखिखोलै आं मिथिनो लुबैदों जे नोंनि मोजां मोननाय माने बिदांस्रिनि खबरफोरखौ लादोंना लायाखै मोजाङै खबर लाखा दै टाउनाव थांनानै मोजां मोजां सेंग्रा नुनानै नोंखौ बावगारलांनोबो हागौ नङा नङा आं माब्लाबा बेखौ बिदि जाहोआ आं बेखौ बिदि जाहोनो हानाय नङा आरो बेखौ आङो जोबोद मोजां मोनो जोबोद मोजां मोनो मा जाखो आंनि रांफोरालाय 2 लाख रांनि जिनिस आं डेलिभारि होबाय नाथाय दासिमबो आंनि आखायाव राङा सफैयाखै माने आंनो दिनै मोनानि गेजेरावनो रांखौ मोननांगोन आं गुबुन जेबो मिथिया नङाब्ला नोङो मोजाङै मिथिगौ दि आं मा खालामनो हायो मा खालामनो हाया आंना एसे जिनिस नांगौमोन बेफोरनि सोमोन्दै आं जेबो मिथिया बिनि खोथाखौ आंना एसे जिनिस नांगौमोन जिनिस मा जिनिस जिनिसखौ रां गैयाब्ला ओरैनो मोनो नामा थां बेनिफ्राय थां रां लानानै फै हराब्ला सिखाव हमना लाबो या दखान खालामना लाबो रां गैयाब्ला जिनिसबो गैया आखाइ फारसे रां आखाइ फारसे जिनिस दहाय आदा आंनि आखायाव मोनगोन आंनि एसे जिनिस मा जिनिस खोथा Hi friends. Hi. What happened nोंलाय? सिनेमा नायदोंमोनलां फैदो गेमसो गेलेनोसै आं दिनै गेलेनो हाला बिराद मेंबाय आं थांनानै दसे उन्दुना फैनि हा आं उन्दुथारनोसै आरो हा गुड नाइट गुड नाइट ओइ नोंसिनि हस्टेलाव थाग्रा सेंग्राया ड्राग्स जायो होननानै नोंसोर मिथिगौ नामा सेंग्राखौ ड्राग्स जायो होनना जों सानाखैमोन निसायाव गोग्लैसोना थानाय समावथ' बेखौ बयबो नुदोंमोन नाथाय ड्राग्सनि निसा ना मानि निसा सोर मिथियो दाना बे थैनायनि उनावसो गासैबो हुलुस थुलुस जाबाय आरो पुलिसफ्रा सानदों दि जोंनि कलेजाव गोबां ड्राग्स एडिक्ट दं होननानै
मादि जागोन नोंसोर सेंग्राफ्रा मा मोनोथाय बेफोरबायदिखौ जानानै सेंग्राफोराल' जायो नामा आजिखालि गोबां सिख्लाफोराबो जायो मा सिख्लाफ्राबो जायो सिख्लाफोराबो जायो नों मिथिया जानो हागौ बे ड्राग्स फानग्रा मानसिफोरखौ पुलिसफ्रा हमनो हाया नामा बेफोर मानसिफोरा जोबोद आखाइ गोलाव सोरबा फिसा फिसौ मानसिफोरखौ हमनो मोनफ्लांब्लाबो बिसोर आसोल मालिक नाम खिन्थाया आरो पुलिसफोराथ' गासिबो रांनि फाग्लाजोब थोजासे रां मोनब्ला गासैबो केसखौनो उल्थां फाल्थां खालामजोबो बेनिखायनो दायनिगिरिफ्रा बारग'जोबो नोंसो सिख्ला जाखोलै नों हंला फिसाजो हानथारबाय ना पिस्टल गारि अरे पागली रुजुथावै अनजालि नोंनि महरा नों सासे रुजुथावै सिखोला रुजुथावै नों आंनि बिखा नों आंनि बिखे सानस'नो हाला आं गावखौनो रुजुथावै